हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि महरसा अफिसियेल गोदान चेनेलाव बरायबाय। दिनै जोङो थाइजौ खाजि जानो नागिरदों। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय जोङो माबायदि जायो थाइजौ। जायफोरा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे जोङो गोदान भिडिअ होनायखौ नुनो मोनो। आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनानै हो। बिदिबा नायलांबाय थादो। नै थाइजौखौ लेमबाय थाइब्रै थाइजौआ गोमोन। बे दंफांनिफ्राय हानना लाबोदों। बारा थायाखै देग्लाय एसेल' थायदों। ओमफ्राय नै हि दाबाय थादो आइया उन्दुदो माने मानो जादों गेसाव नै संख्रि कालारनि मखौ होगोन लेमगासिनो थाइजौखौ उल्था लेमनांगौ ओरै लेमनांगौ लेमनो रोङा नायलाय दाबो लेमनो रोङा उल्था लेमफैयो थाइजौखौ ओरै मोजां लेमलांनांगौ मा सेका फिसा लाबोदों ना नै सेकाया देन्जार गोबां आंनियानो सेकाया गोरा बुस्थुखौसो हायो बिदि खावनो देन्जार गोबावखा सेकाया जे टिक्लिक्लि फिसानि सेकाया गोथां होनांगौना नाङा दे मोजां नैबेखौ बाय हाख्लाबावनांगौ एसे बोरैबा थाइजौआनो मोननाय बायदिखौ नुवा थाइजौखौ इमान गिदिर हाख्लाबलायबाय सायाव गोथांसो कालारानो मोनबाथाय सिरियो बिथाङा लेमगासिनो नै नै आंनि सेकापसियानो हागोन बेजोंनो बिदि जागोन udah sama kan sama lắm rồi không đi Anu berani nih. Ini rumah berani bagan bayar. Dia mikir juga. Mungkin yang bersih. Di dalam. Orang yang itu. Wah. Betul. Tunggu deh. Kita mau keluar. Tapi đâu kenapa mình ra cái này không được cắt chân ông mà bảo rằng mình chịu nó cái này nó đâm lên trên đây là nào có thể nào khi chúng mình chơi để cần đến mình cho nó không nói đi phải rồi nhưng không được theo rồi thầy không chơi gì đâu này nên là नै संख्रै आं लगायनो बादोंमोन दिनै बोथोरा गरम खालामदोंना बेनिखाय थाइजौ खाजि जागोन जों जि जानो लुबैयो खुदै गलायदों सोरबाफोर जानोबा नै जि गोथाव मोनखादों लुगैनो हादो जों जानायखौ खुदै गवाबानो जाबाय लोगोफ्रा जाबाय ना बारा लगायबा लेथ्रा जायो संख्रि नांदोंना ओमफ्राय
नै संख्रिखौ होबाना बिदिनो गोथाव जाखायो थाइजौ खाजि जिखुनु जाया मोखैफोरानो जे मोदोमफ्रु मोनामखायो संख्रिखौ होबाथाय नोंथांमोनाबो होनायना जाबानो जाबाय ओमफ्राय बे आखाइखौ लगायखांबाथाय ना ओमफ्राय इदि ओरै मोनामसिनांगौ होमबानिया मोनामा माबाया आलुआ नै थाइजौआ खांसेसो जाबाय लाबोदो गायहा नै हि दाखालि सोंदोंमोन दिनै दाबाय दाजेनबाय